बिलोसोना आगोल फुराना मा सान्ति मा होनदों गामिखौ मा होनदों बे फुराना आगोल फुराना बहामोन दा जोंनिया आंना जाबाय एकदम पुरानाया जाबाय हिरिनपारा माने मा जायगा आमबारि आसल जोनोमा जाबाय बरमा गिरापारा बरमा नोंसोरदि बरमा जोंना माबाफ्रा दिखियाजुलि उदालगुरि दिखियाजुलि दिखियाजुलियाव जों दाख्लै मिथिं थांदों आरो नोंसोर थांदोंमोन दाख्लै बै थानानै इमान माने सानजा सोनाब सिनायलायनो हाया जादों मोना थांबायना मानसि आयौ बेसेबां सोलिदों बेसेबां सोलिदों दा बबेयाव हाजिरा खामलानि माबाया हाजिराफ्रा 500 600 सोलिखोमालै 500 खामानि खम न खामानि खम माने बिसोरबो ओरैसो नागिरनानै मावहैयो खोमा ना खामानिखौ नागिरनानै मावहैयो आरो बाथौआनो र' जोंनियालाय बाथौनिखायनो जों बैखौ सेनानै माबाबाय माबानिफ्राय गरसौनि बर' आदा बर' आरो बर' रोङि होनायगिरिया इसोरो बैखौ सेनायाव आरो बेखौ होआसै बेखौ होयैनो बै गोथौखौसो होबाय आरो राभासो जागौमोन ना बर'आनो लिरो नामा बर' खामानियाव गैया उल्था बर' बेखिनिया गासै जों बर'फोर गोजा मोननानै गेजेर गेजेर बांगालि सखनबाय आरो बांगालि हाबदों सरकारनिफ्राय एसेनि माबाफोर फैयोना ओइ गैथारा जेबो बै जे लामा बानायनाय बाथौ थानसालियाव 7-8 लाख थाखा खरस खालामबाय जों मानो होनबा मोनसे बै जाय हा बायदो जों मोनसे रुल दानानै माबाखौ फैसाखौ बोखांनाय जादों ओमफ्राय नोंसिना दा जेनेबा मावनानै जानाया इनकामा माबायदि इनकामालाय बेनो आरो सोरबा कम्पानियाव मावो सोरबा आरो हाजिरा मावो सोरबा हाजिरा मावबाय सोरबा कम्पानियाव मावबाय आरो ना ओइ बांगालि न'नि दैसो आरो बांगालि नालाय पन्डितगिरि फुजारि बिसिना फुजा खालामनानै सोलियो हाखौबो फानबावबायसो हिनजावानो Oh no! Ah!